मोजां बोथोरनि मोजां बोर सास्रि मोजाङै मोजां बिहामजोफोरखौ आरो मोजां मोजां बिहामजो मोनबावदो जोंहा बाबाया खुलुमबाथाय गाबोनो আমাৰ আবে আজি বহুত ফূৰ্তি হৈ আছে ঘৰত পূজা আছে সেইটো কাৰণে আজি আসলে পূজা জেগা চাফা কৰি থৈছে ইয়াতে বিষ্ণু হৰি মিলি মা মনসাই পূজা দিব ওকে একদম নাচি নাচি মানে কঁকালটো বিষাই থাকে নাচিবা দে आं मानो मोसादों आं दायो खिथागोन दे দেখা पाइसि दे दायो खिथागोन आं मानो मोसादों पैसा मोनबाय खोमा माबानि इउटुबनि पैसा मोनबाय खोमा बयनिसिमबो ओरैनो बेसे गिटार मोसायै मोसायै बेसेसो गाख्लायसिगोन दानथाय हेल' लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैयो जोंहा बैसागोनि 7 तारिख खालि फुजा होयो आरो मोनसे न'खरनि फुजा होयो बरमानि बे फुजाखौ दिनै होनो नागिरदों आरो ओमफ्राय नै जोंहा बोराया लिरदों बेखौ फुजा होनाय जायगाखौ ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ नै लोगोफोर खुलुमनायनि सिगां बोरायनो आर'नाइ लाहोनोसै बियो खुलुमनायाव आर'नाइ लायाबा मोजां नङाना खुलुमनायफोराव एसे फालि लाबासो मोजां जायो आरो लाखानांगौबो नियमाव ओरैबाल' नांगौ नामा नों गायखाखा हाखाया आंजों गायखाखा जाबायना दा हाब मोजां सिगां आं नुखादोंमोन आंनि इउटुब चेनेला थाबैनो ग्र' जाथों होननानै दे बोर होनो रोंथारानो इयो माबा आंखौ नोंथांमोनाबो बोर होबानो जाबाय एसे आंखौ ना बोर होदे आंखौ एसे प्लिज भिडिअखौ नायनानैल' थानाङा लाइक खालामना हो शेयार खालामना हो ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार प्लिज नै लोगोफोरा आङो दहायनो बाथौआव आलारि बाथि लगायखांबाय आरो बुद मुगबो होबाय बावथाय मुवा दिनै फुजा दंखायो नालाय नै ड्रेसखौ सोलायफिनबाय आङो गासिबो मालाय गोमो गोमो गानदों आंल' बेख्ल' जागोन होननानै आंबो गोमोखौनो गानबाय आरो बैसागु बोथोरनि नालाय नोंसोरथ' लायाखै आं एक्सट्रा हरदो मोनफैयाखै आंनाव मोनफैयाखै खालामनायखौ एक्सट्रा बायदि नै जोंहानि मानसि माखा फुजा फोरबो दा फैजोबथ'वाखैलै दायो लागोन आं हेल' गाइस होनदो खुलुमनो नेगासिनो जोङो नै जाथ'वाखै बहायनायानो जाथ'वाखै नेगासिनो ओमफ्राय इयो मा खिन्थिदो सोर होनाय जाबाय बिदा फंबाय साबा दंबायोमोन सानै
नों भिडिअ लादोंना फट' लादों? भिडिअनिफ्रायनो फट' लादों भिडिअनिफ्राय फट' लाबा मोजांसिन जायो ए आंनाव नाय गासिबो ओइनो सिराया नाहर बेनोथा थ' नों मा एसे गंखो नोंलाय एसे मिनियो नोंखौ मिनियाबा मोजां नुथारा आरामसे फार्स्टआव लांनो होयोमोन सान्द्रियाव साथिदो खुरै माइरंदो लांनो होयोमोन नै दिनैनो बैसागो 7 तारिखनि 7ता मैगं जानोसै आरो खान्थाल फिसाबो होबावलाय होनदों ना खान्थालबो फिथाइखौबो 7ता नांगौ नामा 100ता बोसोराव लोमजाया नै मैगंखौ जाबा ए जों लोमजागासिनो होनबा लोमजानाय नंला जोङो 108ता मैगं मोनजाबा लोमजायानो दे मैगंखौ मा र' ओइनो इयाव सिनायनांगौ ना मैथाबो दंलायो लिसु फिथाइ थाइजौ फिथाइ थाइनैसो थाइजौ फिथाइबो दं लिसु फिथाइबो लिसु फिथाइ थाइनैसो ओमफ्राय माबा संफ्रें बिजौबो होदो बासिगिरि माबा संइलाय आवजारसो मा सं इ लाफा सायख' इयो आं मान लानायसो होनना सानो लाफा सायख'खौ सिनायना लाखानाया दिनै मनाव सोना दोनथ' मानासनिफ्राय लाबोगोन नोंसोरो सोर सोर थांदोंमोन माथो मोदोमाबो मारुवा सावगोन दासो दा होनो हागोन दिंखियानो मोनिखौ बाय नायदाव दिंखिया नायदाव सेस दिनै थैयाबा थैलाना बोराय दिनै थैयाबा थैला आरो इ फुलखौबो जायो बयखौबो होजागोन खोमा होमबा गंगार नै बिजौखौ नै बिजौखौ नै माइसुन्द्रिखौबो होबावनि र' खाबावनि र' मैगंखौ बुरजायैनो मैयायो इ मैगं दा मैगं बासिनाय माखाया मैयायो मालाय मानासाव लायना फैदों इफोर माखाखौ नै फाखुम बिफां प्रेसार जानायाव जाग्रा इखौबो होनोसै नै प्रेसार बिलाइ होनलायलांबाय प्रेसार बिलाइ मोनामसोदो सबाइ ओंख्रि संदो सबाइ गोजा दिनैनि ओंख्रिया ओमफ्राय माबा माबि दं आरो भाजा जोगोनार आलु मिरामिस लाब्रा बेयाव आङो हांसो संदो हांसोजो दहायनि 101ता मैगङा थाइजौ गोरलै खान्थाल गोरलै माबा माबि होफानाय
ơi bị bẩn lại ơi mà bị bẩn lại 성내 니도 터자는 니 사이즈 받는 애들 니야 유팔리스 뭐라 있을래 ơi à đây ơi sao ra sao ra đi sao ra sao đủ xe cái lên đủ xe cái à cái rất là rằng nhé mồi đấy motor kan dây ra thường bây giờ của một thân đi bớt sạch sẽ मोजाङै मोजां बिहामजोफोरखौ आरो मोजां मोजां बिहामजो मोनबावथो नोंसोरो मा होगोन जोंहा बाबाया खुलुमबाथाय गाबोनो Masari kuat. Nih barusan gue dancing kam ke mama dong coba yang kui kaza makan nih Nah, Malay. jangan nah. Udah gede beta versi no serang di sana. Isya kudu. Lain apa dia? Tapi kalan dulu kenapa enggak? Tapi kalan dulu kenapa enggak? Dengan orang lebih berpikir sendiri.